Hello, hello. Thank you, Zatha Pardhan Raj. Thank you, Ram Ram. Thank you so much. मेरा लक्ष्य मानी ले बहुत बहुत दुनिया धन्यवाद. आप कहाँ से हो बोलो? राजस्थान. अच्छा. यू. मैं आसाम से हूँ. Everybody, thank you so much.
मा होनदों जोंहा बेबारि गावदाङा गंसेया मबाइलानो नेटखौनो बोनो हानो नागिरालै नेटसो जालायलांबाय नै गुमै फैबाय आं दे गोजोननाय थाबाय सफैनायनि थाखाय मा होनदों लाइक डन थेंक इउ मा करसिस मा ओंखोथाय खरसि ओरैनो दङ ओमफ्राय मा होनदों जाबाय नामा औ जाखांबाय मैथा बांगालसोमोन नोंहालाय मा गाबखो नै फांखा सालायदों आं फांखा मा होनदों फिसाजो ना फिसाला गुमै गाबनाया मावजि फिसासो गाबगासिनो जोंना देरबाय सारि बोसोर जाबाय गाबलाबायलाबाय दाना फिसाजोसो मा ओंख्रि जाखांखो बिबारि गावदां मा ओंख्रि जाखांखो थांबायबो नामासै औ जायाखै आं दहाय जागोन आदसा जागोन मानो गाबदों बे मावजिया मावजि गोरलैलै बारा गोबाव जायाखै भुमिखा हेल' हेल' हा गैयालै खुसेंग्राबो फैयाखै जोंनाव भुमिखा मारै खुसेंग्रा ओंखारगासिनो माबे ए ओंखारमारदों आरो खयथा जाखो जय श्री राम थेंक इउ स' माच जे दिमब्र' गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम आंनि गोसो गोरबोजों नोंथांखौबो बरायनानै थाबाय मा दावराव नैलै फन हरदोंमोन बिनानाव फन हरदोंमोन जेदेम बेर' मागा अखा हानायनि होलायबाय अखा हानानै होलायबाय नायनि होलायबाय नामानो थोदस गैयालै मा जाथोखौसो रायखां जारलासोलै नेटानो गैला
गोखैयावलाय फाखाया दस्रायाव खारबोबाय नै नेटआनो दाख्लैनिफ्रायनो बोरैबा जानानै दंलै नांहां नांहां गिदिङाखिसै दा दाननो नांखोमाखै माबाखौलाय माबा जादों रटेट जादों माबा खालाम रटेट जानानै दङ गुवार जानानै दङ र' अन दं आं दसे सोर गुमैनो बिनानावलै बिनानाव हाबा जानाय दङ बैयाव गामि खाथियाव खुसेंग्रा बिरबोदों नालाय खुसेंग्रा माबायावहाय कारेन्टआव गुमैहाय मा जाखोलैनो बिबार माबाया जेरेम बिर'आ बिबारि गावदांनो माजों मोनजागोन जेदि ब्र' गोदाव सोरावसोलै बोरै जाखो बिनानाव हाबा जायि गैया नामा दंबावो सासे गावदां नङाहाय मा होनो बिबारा जोंना जेदिनो नाइट नामा जेनो जानो नाइट डिउटिसो मारिबावखोना माखो बेयो माथो दाबादियाव फैयोमोनलाय बियो बन्द' खालामोमोनलाय ए 8थाल' जादोंना गवाखै नाइट डिउटिसो र' दे खस्थ' खालामनानै नोगोर गोग्गोम लाना फैदो जेनेब्र' दाख्लै फैदोंना फैयाखैमोनलाय नोङो बन्द' जासिगोन र' थाङाखै आं 2 years थाङा आं आदसा 2 years उनावसो थांगोन आरोना फैगोन आरोना दाख्लै बर होनाय समावहाय फैदों ना मादोंब्रा बेलाय सोंदोंमोन आं थांबाथाय मोजां दुगै हैसै
हजोंनि मारफ्रा खारलाफैथोंसै मोजां दुगैफैदो। जाम जालाबायनाय थालाबायनायफ्रा मबाइला हारसिं खर' गाज्रि बायदि लं जालाबायनायखौ आं खालामदों आरो मबाइल जावलिखौ नै मैला जाजोब्बाय ब्र'नो मैला जाजोब्बायनो मोदोमा मैला मैला खैथा जाखो आठथा नयथा जानोसै मोनो मैला जाजोब्बाय र'नो थाब फैनानै दुगैफैदो आरामनो साफा जाथोंसै। होद सोर फरायखो बुरि दंलै बुरि आं बाहेरायाव थांगोन नै र'। रुवा बौनाय गोनांसो थोस फाग्लासो जानो बिदि जायो जानला मोनला जारलासोलै बे एमावजों मा होनना मिनिलायखोलै थोद सोर फरायखोब्रानो मा रुवा बौनाय रुवा बौनाय गोनांसो ना ओमफ्राय हिजिब्र मिनिहरबाय बिबारो खारबायबो नामाब्रा ओमफ्राय मा होनखो जारलालै बे जाला बे गुमैजों गुमै माबा होनदों गुमै होननो
बैनाय गैया नामा आंखो बौनाय गैयासो बुंबाय बौनाय गैया बैनाय गैया जाला बे गुमै खोंनो 69 हेल' गाइस रावबो नुवाखिसै नामा आंनि एबनिखौलाय दिनैलाय मा नेट स्ल' होनो नेटानो एखमबा बिदिनो गिदिंबाय थायोलै दाबो मोजां जायाखै मा नेट स्ल'नो दाख्लैथ' बनसाब्रा दा सिन्था खालामनासो हामलामोन आं सिन्थानो बेबो होनो मोना मानो मोना भिडिअ'आव भिउस फैया गुसुआ ओरैनो बुहराखै गुसुआ ओरैनो बुहराखै गल जाखोना माखोरा सिंग्रा नागिर हरदों दहाय ए गेदेर मा होनखो र' आं अन डिउटि खालामनि डिउटि खालामनो अके दे र' दखानबो बन्द खालामनांगौ आदसा थाथ'बायबाय अके दे आयौ गरमा जारलाबायसो
가지고 뭐로 인시아가 알아보고 하이들 야, 집을 보고 그래 무슨 일이 있으시고 맛이 뭔데? 뭐야? 한끼는 왜 해야 그거 집에 어? 뭐 미쳤어 Câu thật ra thì đó à Gò với gì nó không biết cũng không thả vào Con vô mà nhá Càng cưng là gì Sao cái này Bà hả Bà hả Cứ này 나만 그거 놓고 나야겠다
गोदैसिन नांला आं रायज्लायनोनो मोनथाराखै रायज्लायनोसै सियाय बोथोरनि गल गल मेगनाव गावबानो मेगनाव हाबो बे बेखार लाइफनि Hello. Join करो मैं आपसे बोल हूँ ऑलरेडी ऑन हुआ दिन
Halo, halo, saya lagi kya? Comment, comment. Comment करो guys. खै मिनिट थांखो दासो Call जानाय नङा दहाय दा सासेल'सै बै गंसेल'सै मा बै गंसेल'सै गंसेल' मानसिया ए सासे दंबावोबा फैनाया गंसेल' मोनसेल' खोन्थागासिनो ओमफ्राय दासो खोन्थादों नै MLG कहाँ से हो आप हाय हाय हेलो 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 फ्रेंड हेलो तात बै गारहरजायो बेखौ बिदि गारलानानै दोनो बिबार खांबाय थायालै बिसोर गोबाव मा गोबाव थायालै बिसोरो गोबाव थाखायायोदां दासो जोबथारगासिनो थालाबायो MMB फैयाखै Friends आर'थिया फैयाखै आरो आलासि दं नामा होनदों फैनो जाबाय ओमफ्राय दे फैनो जाहोला
नोंसोरनाव राव गैया बर' गैया